इसोरा आंखौ बोखोनानै लाखिदों आरो नोंथांमोननि बे आर'जनि गेजेरजों आं नोंथांमोना आर'ज खालामामोनब्ला, आर'ज हान्जाया आंखौ आर'ज खालामामोनब्ला आंनि जिउआ बै समावनो जोबगौमोन। मानोना आङो फुंनि समाव खामानि मावै मावै मावनानै अखा हादोंमोन। ओइदिनखालि 9थासो समाव फारसेजों आखायाव साथा लानानै आं खामानि मावबाय थादोंमोन आरो बे फाखा एसे दलरसे दंमोन, बेजों आं बारस'लांनाय समाव आङो हरखाबै गादलायनानै आं गोग्लैदों। जानो हागौ नोंथांमोननि सेराव खिन्थादों चेयारमेन बिथांमोना। आरो बे माबानायजों गाज्लायनायजोंनो आङो फोद्दा खांग्रांदों। आंनि आथिं थोंनैबो गोजौआव थांदों, आखाइ फारनै गोजौआव थांदों। थांनानै आङो जेबो आन्दाज मोनाखै। आं सोंनो नाजादों, सोंनो हायाखै। आं खेबसेल' आवाज होदों, "अ" होननानै आवाज होदों। आं न'नि मानसिया आंखौ खोनादों, आंनि वाइफआ। नाथाय खोनादोंब्लाबो बियो सानदों मा गोग्लैखो ना माखो होननानै सिखारना फैदोंमोन जाहैदों। नाथाय आंखौ नुस'हराखै। नुस'हरनि जाहोनाव बियो हाबनानै, फिसा उन्दै सासे दङ आंहा, सानै फिसा, नाथाय फिसा उन्दैखौ बियो फुथुगासिनो दंमोन। बे समाव बियो ए फायखानायावसो थांदोंदां होननानै ओंखारनानै बियो हाबनानै थाहैफिनदों आरो दिनै बिब'जों बियो फन रायलायहरबाय थादोंमोन। बिनि उनाव आङो सिखारनो नाजाबाबो सिखारनो हायैलाय आङो मा जानायसै, जेसेबां सेस्था खालामदों, आंनि गोसोआव सानदों आङो आं सिखारनो, नाथाय सिखारनो हायाखै। आं गोग्लैसोना थादों, बेसेबांबा गोबाव थैहाबनाय बायदि जानानै थादों। आं सिखारनो रोङाखै, आथिं आखाइ गोजौ जाना थादों। बिनि उनाव दान्दिसे उनाव हरखाब लासैनो आन्दाज मोननाय बायदि जानानै आं सिरि मोननानै सिखांदों आरो सिखांनायजों लोगोसे आङो थांनानै लासैनो सिखांना थांनानै खामसालियाव उन्दुहैदों आरो उन्दुनानै बिदिनो आं फंसेल' राव हरनो हादों, "आंनि खर'आ माबा जादों नामा, थै ओंखारदों नामा, नायफैद'" होननानै आं बुंदों फंसे रावखौ। आरो बिनि उनाव आङो फिट आरो खांग्रांनानै गोग्लैफिननाय फिट जाना थाफिनदों। आंखौ बेबायदिनो बियो राव होनानै मानो सिरि थाफिनखो होननानै बियो ओंखारबोनानै नायफैदों आरो नायनायजों लोगोसे बिदिनो आं आन्दाज थाबाय थादों, आं रायलायनो हाबाय थादों, नाथाय खर'आ गिदिंदों, आं सिखांनो हायाखै नाजाबाबो। बेबायदि जादों। हालाय हाफाय जाजोबनानै न'खरनि फंबाय बेवाइफोर आइ फैजोबनानै आंखौ बेबायदिनो बोखांनो नाजादों, बोखांनो हायाखै। थाव गुबैजों नादों। आं बुंदों, "आंनि आखाइ आथिं आखाइखौ थावजों ना, आं सिखांनो हायाखै, खुगाया आंना रायलायबाय थादों।" बेबायदि ओमफ्राय सिखांनानै बे समाव मा खालामदों, नायै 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 होनानै थेवबाबो आंनि बे खर' गिदिंनाया खारनो हायाखै आरो बे आंनि आथिं आखाइखौ आं सोमावनो हायाखै। बोख्रबजोबदों, आथिं आखाइ बिबु बख'नाय बायदि मोनजोबदों। बेबायदि बोख्रबनाय बायदि मोननानै आं सहायनो हायाखै। जेब्ला सहायनो हायाखै, आंनि थाखाय आर'ज खालामना होदों। आर'ज खालामना होनानै आरो बिदिनो आइखां बायखां जाबाय, मा खालामनो, मा मानो, बबाव लांनो, सोरनाव फन हरगोन, सोरनाव फन हरा, बिदि गोदाव सोराव जालाबायदों न'खरनि फंबायमोना। दा बिनिफ्राय उनाव गारि बिहरलाबायबाय, गारि लाबोबाय, नाथाय गारियाव लांनोबो बोरैहाय बे। थेवब्लाबो बे समाव आंनि राव खुगानिफ्राय रावा ओंखारदों मा, आंखौ नानानै हो, आंखौ जुदि दा लाङोब्ला आंखौ नोंसोर मोननाय नंलिया, आंखौ मोननाय नंलिया। आंनि जिउआव बिदि मोनदांबाय थादों आरो ने, आंखौ मोननाय नंला, नोंसोरो आंखौ नाना हो। नाथाय बे बुंनायलाय आंखौ जावले जावले नादों। आंनि न'खराव आंनि बिमा, फंबाय बेवाइफोर आरो आंनि बिसि दं, नाथाय बिसोरो आंजों फारसे फनजों रायलायबा फारसे आंथिं नानो, आथिं आखायाव नानो, माने मानसिया थोआ जाहैबाय, बुख्रुबलाङो, बेबायदि जादों। उनाव मा जाहैखो जों बेबायदिनो दान्दिसेनि उनाव आं बुंनायसै आंनि रावजों, "आंखौ बोखांदो।" जेब्ला बोखांनो नाजायो आङो, आंखौ बोखांनो नाजायो, अब्ला आङो फिर आरो खर' गिदिंनायजों फोद्दा गोग्लैफिनो। बिदिनो थायो। ओमफ्राय दान्दिसे उनाव फोर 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 मोननाया खमायलाङो। बेनिफ्राय आंखौ बोखांनो आरो हायाखिसै। आं बुंदों, आंखौ हानाय नंला। आंखौ बेबायदिनो बुथुमनानै लाना थांदों। आंखौ माबायैनो कारपेटैनो सिथमला सिथमलि गारि सिङाव सोनानै आंखौ मुसलपुर हस्पिटालाव लानानै थांदों। सिभिल हस्पिटालाव बिदिनो ट्रिटमेन्ट होनायसै, बिजि होनायसै, लांदों न'आव, हामनायखौ मोनाखै। बिनि अखानायै आरो लिंहरदों, माने ब्रेननि सिटि स्केन ना मा बुङो बेखौ खालामदों। बिनि उनाव एक्सरे खालामदों, रिपर्टखौ मोननो हायाखै। अखानायैसो मोनदों। मुलि हराखै, गेसनिल' मुलि हरदों, जेबो मोनाखै। अखानायै लाबोफिनदों। लाबोनायनि उनाव मा जाहैदों, बेहाय गासै रिपर्टआ नर्मेल ओंखारजोबदों, जेबो मोननो हायाखै। आंनाव बेगेंबो बायाखै, स्ट्रकबो जायाखै, माबाबो जायाखै, ब्रेनाव थैबो दावखोआखै। बास डाक्टरा बुंदों, "नों लाखि, नों बासिबाय" होनना बुंदों। बिनि उनाव आरोबाव आं डक्टरनो जेला खिन्थाबावो, डक्टर मेडामनो, अब्ला बियो गासै माबाखौ लानानै रोदानिफ्राय लानानै बेगें गासैखौबो बियो सिटि स्केन खालामफिनबावो आरोबाव बेबायदिनो मेसिनाव सोनानै। बिनि उनावबो ओइदिनखालि मुलिखौ लिरना हरबाय, जाबाय। जानायनि उनाव एसे मोजां मोनबाय। मोननायनि उनाव मा जाहैबाय, बेखौबो आरोबाव मा खालामबावबाय, रिपर्टआ अखानायै बेबो नर्मेल फैबाय। नाथाय आंनि खर'आ दैखांनो हाया, उन्दुयो, गोग्लैसोना थायो बिसिनायाव। बिसिनानिफ्राय आंखौ आंनि बिहावा बोरायफ्रा थांदों। बे सानबा आंखौ लासै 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 बोखांनानै फज'यो। ओंखामखौलाय जानो हायो, जायोब्ला खर'आ गिदिंहैयो, खर' नाङो, बेबायदि जादों। नाथाय इसोरा दिनै आंखौ फोथांफिनबाय, इसोरा आंखौ लाखिबाय। Praise the Lord। बे दिनै नोंथांमोननि फोथायनायनि आर'जजों आरो दिनै गासै आर'ज हान्जानि दिनै आर'ज गाबनायजों। नोंथांमोना जुदि आर'ज गाबामोनबा, नोंथांमोना जुदि मोदै फसरामोनबा, आं जानो हागौ आं बै जायगायाव, मानो होनबा जिउआ गोमाबायमोन। इसोरा अननायजों बे लानानै। Praise the Lord। आं बेखायनो नोंथांमोनखौ आरो मा होननानै हामबाय होनो हाबावनो? आं नोंथांमोननो होनो थाखाय गोहो बोलो गैया। नोंथांमोनानो बे बिनायनि थाखाय नोंथांमोननि सायाव सोरगोनिफ्राय सोरगोनि बोरखौ खोख्लैहरथोंसै। Thank you सै। आर'ज हान्जा आरो लोगोसे जेसेबांखि बाव आंनि फंबाय बिनानाव जेसेबांखि दं, जाखिनि सोमोन्दो जायो, गासैखौबो रोजा रोजा इसोरनि मुङाव हामबाय होनाय थाबाय। Praise।